हाब नंगौना नङा जाखो आमायसो? नै आमायसो नोंना नुनाया गोरोन्थि जादोंदां। नै आदा आरो बाजै आंनि मेगनजोंनो नुथारदों। मानो नङा जानो? जेनिया आं बेफोरखौ मा खोनादों? नंथारगौलै नंथारगौ। मानोथो नङा जानो? एसे मोजां जोथोन ला। मालाय नोंहासो लोगोजों टाउनाव थांनो होननासो थांदोंमोन आंथ' जेबो मिथिया। बिदि नङाहाय फाग्लि। दे आदा आरो बाजै आं थांदिनिसै। दे थांदो होमबालाय। दे। फाग्ला लामायाव हगार। दिनै मस्लाया मोनसिगोन। फैबाय रानि? औ बाजै। दे नानिमोन होमबा रुमाव फ्रेस जाहैदो। दे होमबा बाजै। गथ' मामोन आदा? बहा थांनायमोन रानि? आदा आं टाउनाव बिजाब लायनो थांदोंमोन। टाउनाव बिजाब लायनो थांदों ना सोरबा सेंग्राजों लोगो हमनो थांदों? नङा आदा जोङो टाउनाव बिजाब लायनो थांदोंमोन। सिरि था नोङो बेनिफ्राय दानो न'आव ओंखारलां। दे लोगो आरो बाजै नोंसोर आरो आं थांसै न'आव। दे होमबा। नों मानो बिदिब्ला लोगोखौ अन्थाव मानो हगारहरनांगौ? लोगो नों जेबो मिथिया नों दा बेनिफ्राय न' सिङाव हाबनानै थां आरो बोरै फै साला नोंबो दानिफ्रायनो बिदिसो। सोर एरसनाखौ बेखौलाय बेस्रा गोथावनो बिसोरखौसो थोलायदों बेसो मिथिगौ आंहालाय मा मिथिबावगौ बिस्राया मोनबाय बे दालागै मस्लाखौ